वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो मोनसे गोदान बाथ्रा खिन्थानो होनो आखायाव लादों। बे जाहैबाय जोंनि भारतनि संबिजिर एबा इन्डियान कन्स्टिटिउसन। बे जाहैबाय जोंनि भारत हादर बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन कन्स्टिटिउसन एबा संबिजिर होननानै गनायजादों। नाथाय बे संबिजिरा जोंनि भारत हादरनिनो गासैबो सोद्रोमाफोरजों लिरजाजोबनाय एबा जोंनि भारत हादरनिनो गासैबोनिबो मा जाबाय मेलेमजिबि सुबुंफोरनि एबा गासैनिबो जोंनि भारत हादरानो सुजुजोबदों। बे संबिजिरखौ गासैखौबो जोंनि भारत हादरनिनो साननाय हनाया जाखांजोबदों बे नङा। बे जाहैबाय जोंनि भारत हादरनि संबिजिरखौ सुजुनायाव गासै मोन 10 हादरफोरनि माखासे नेमखान्थि, मोन 10 हादरफोरनि संबिजिरफोरनि माखासे मा खालामनानै लाबोदों बर'इड एबा दाहार लाबोनानै जोंनि भारत हादराव सोसननानै होनाय जादों। दा बैफोर मोन 10 हादरफोरनिफ्राय माबे हादरफोरनिफ्राय आरो मा नेम एबा आयेन लाबोदों बेखौनो आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनानै होनो आखायाव लादों। नोंथांमोना सोरबाफोर मिथियाब्ला खोनासंनानै लानो हागोन आरो नायना लानो हागोन। फैदो अब्ला लोगोफोर जागायजेनि। बे जाहैबाय गासै जोंनि भारत हादरनि संबिजिरखौ सुजुनायाव मोन 10 हादरफोरनिफ्राय दाहार लाबोदों। बै हादरफोरानो जाहैबाय माबि ब्रिटेन हादर, आयारलेण्ड, USA, इउनाइटेड स्टेट्स अफ आमेरिका, कानाडा, अस्ट्रेलिया, रासिया, फ्रान्स, जार्मानी, साउथ आफ्रिका आरो जापान। गासै मोन 10 बे हादरफोरनि मा खालामदों संबिजिरनिफ्राय दाहार लाबोनानै होफैदों। दा बिनिनो मोनफा फारि आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो आखायाव लादों। ब्रिटेन हादरनिफ्राय जोंहा मा लाबोदों जोंनि भारत हादरनि संबिजिराव। बे जाहैबाय से नाम्बाराव दङ पार्लियामेन्टारि गभर्नमेन्टखौ नि खान्थिफोरखौ बाहाय लाबोदों पार्लियामेन्टारि गभर्नमेन्टनि। 2 नाम्बाराव लाबोदों रुल अफ ल आयेननि नेमखान्थिफोरखौ लाबोदों। बेनिफ्राय 3 नाम्बाराव लाबोदों लेजिस्लेटिभ प्रसिडिउर, बेखौ लाबोदों लेजिस्लेटिभ प्रसिडिउरखौबो। 4 नाम्बाराव दङ सिंगल सिटिजेनशिप, बेखौ लाबोदों। जोंनि भारत हादरा सासेल' नोगोरारि जानो मोननायनि मोन्थाय दं। 5 नाम्बाराव दङ केबिनेट सिस्टेम, बेखौ लाबोदों। 6 नाम्बाराव दङ प्रग्रेसिभ राइट्स दङ। बिनि उनावहाय 7 नाम्बाराव दङ पार्लियामेन्टारि प्रिभिलेज, बे दङ। आरो 8 नाम्बाराव दङ बिकामेरेलिज्म, बे गासै मोन 8 लाबोदों ब्रिटेननिफ्राय। बिनिफ्राय मा होनदोंमोन आयारलेण्डनिफ्राय लाबोदों मा डाइरेक्टिभ प्रिन्सिपल्स अफ स्टेट पलिसि, बेखौ लाबोदों। 2 नाम्बाराव लाबोदों मेथड अफ इलेक्शन अफ द प्रेसिडेन्ट, बेखौ लाबोदों। ओमफ्राय 3 नाम्बाराव लाबोदों मेम्बार्स नमिनेटेड टु द राज्य सभा बाय द प्रेसिडेन्ट, बेखौ लाबोदों। ओमफ्राय इउनाइटेड स्टेटनिफ्राय मोनबेसे लाबोदों बेखौ नायलांदोलाय दानिया। इउनाइटेड स्टेटनिफ्राय गासै मोन 7 लाबोदों। बेबो जाबाय इम्पिचमेन्ट अफ द प्रेसिडेन्ट, बेखौ लाबोदों। ओमफ्राय नाम्बाराव दङ फांसन्स अफ प्रेसिडेन्ट एन्ड भाइस प्रेसिडेन्ट, बेखौ लाबोदों। 3 नाम्बाराव दङ रिमुभेल अफ सुप्रिम कर्ट एन्ड हाइ कर्ट जाज, बेखौ लाबोदों। 4 दङ फान्डामेन्टेल राइट्स, 5 दङ जुडिशियेल रिभिउ, आरो 6 दङ इन्डिपेन्डेन्स अफ जुडिशियारि, आरो दंबावो 7 नाम्बाराव प्रेम्बल अफ द कन्स्टिटिउसन, बेखौ लाबोदों। दा बिनि उनावहाय अस्ट्रेलियानिफ्राय मा लाबोदों अस्ट्रेलियानिफ्राय गासै मोनथाम कनसेप्ट अफ कारेन्ट लिस्ट, बेखौ लाबोदों। कनसेप्ट अफ कनकारेन्ट लिस्टखौ लाबोदों। आरो 2 नाम्बाराव दङ आर्टिकेल 108 फर एग्जाम्पल जइन्ट सेटिं अफ द 2 हाउसेस, बेखौ लाबोदों। ओमफ्राय दानिया 3 नाम्बाराव दङ फ्रिडम अफ ट्रेड एन्ड कमार्स, बेखौ लाबोदों। बेनिफ्राय कानाडानिफ्राय मा लाबोदों कानाडानिफ्राय गासै मोन 4 लाबोदों। बिसोरो जाहैबाय कन्स्टिटिउसनेल फर्म अफ फेडारेलिज्म वेयर द सेन्टार इज स्ट्रंगार देन द स्टेट्स, बेखौ लाबोदों। स्टेट्स। बेनिफ्राय 2 नाम्बाराव दङ रेसिडुआरि पावार्स भेस्ट विथ द सेन्टार, बेखौ लाबोदों। बेनिफ्राय 3 नाम्बाराव दङ सेन्टार एपइन्ट्स द गभर्नर्स एट द स्टेट्स, बेखौ लाबोदों। आरो 4 नाम्बाराव दङ एडभाइजारि जुरिसडिक्सन अफ द सुप्रिम कर्ट, बेनिफ्राय आयारलेण्डनिखौ फरायखांबाय। रासियानिफ्राय गासै मोन 2 लाबोदों। बे जाहैबाय फान्डामेन्टेल डिउटिस, आरो मोनसेया सेकेन्डआव दङ द आइडियल्स अफ जाज,
लाइक ससियेल, इकनमिक एन्ड पलिटिकेल। बेनिफ्राय दंदेरबावो एक्सप्रेस्ड इन द प्रेम्बल, बेखौ लाबोबाय। फ्रान्सनिफ्राय मोननै लाबोदों। फ्रान्सना जाहैबाय कनसेप्ट अफ रिपाब्लिक, टुनाव दङ आइडियल्स अफ लिबार्टि, इकुवेलिटि एन्ड फ्रेटारनिटि कन्टेन्ट इन द प्रेम्बल, प्रेम्बलाव थानाय कन्टेन्टफोर बेफोरखौ लाबोदों। बेनि उनाव जार्मानिनिफ्राय मोनसे लाबोदों फान्डामेन्टेल राइट्स आर सासपेन्डेड डिउरिं इमारजेन्सि, बेखौ लाबोबाय। साउथ आफ्रिकानिफ्राय मा लाबाय इलेक्शन अफ मेम्बार्स अफ द राज्यसभा, बेखौ लाबोबाय। बेनि उनाव सेकेन्डआव दंबावो बेनिनो एमेन्डमेन्ट अफ द कनस्टिटिउसन, बे जोबथायाव जापाननिफ्राय मोनसेल' लाबोदों, बे जाबाय माबे कनसेप्ट अफ प्रसिडिउर इस्टाब्लिश्ड बाय ल, बेखौ लाबोनानै होफैनाय जादों। अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिनो मोनबाय बा मिथिखायोमोनब्लाबो नायदों जानो हागौ, बिनि थाखाय साबायखर लोगोफोर। अब्ला दा बे बर' एड लाबोनाय एबा दाहार लाबोनाया बिथांमोननिफ्राय जोंना कपि खालामनाय बे नङा, एखे, माने बिथांमोननिजों गोरोबदों नालाय ओंखायनो बेखौ मा खालामनांगौ जाना फैबाय, गोरोबनाय एबा दाहार लानाय होननानै बुंनाय जाबाय। बेनि अनगायैबो जोंनि भारत हादरनि संबिजिराव जोंनि भारत हादरनिनो सोसनजानाय गोबांथार नेमखान्थि आयेन बायदिफोरा जोंनावनो दंखायो। दा जाहैबाय बे मोन 10 संबिजिरनिफ्राय गासै बेसेबांथा मोनखो जोङो फरायनायाव हिसाब खालामबानो मोनबाय। बिनि बादैदि जोंनि भारत हादरनि संबिजिरा जोबोद गेदेर, बेनिफ्राय गोबां दालाय दंबावो, बैफोर दालाय दासाफोरा नाथाय जोंनिनो गोजा। बेनिखायनो जोङो गोग्गानो लानो हायो जे जोंना गुबुननिजों लाबोदेरनानै जोंनि संबिजिरा गिदिर जादों, बे नङा, जोंनि संबिजिरा जोंनि थाखायनो जोंना गिदिरखा आरोखि बेखिनि। अब्ला लोगोफोर नोंथांमोना निस्सय मिथिनो मोनबाय। दानिया नोंथांमोना लोगोफोरनि गेजेराव खिन्थानानै होब्लानो जाबाय बा शेयार खालामना होबानो जाबाय। भिडिअखौ लाइक खालामनानै मोजां मोननानै लाइक खालामनाय आरो डिसलाइक खालामनाया नोंथांमोननि सायाव, बेखौल' रिकुवेस्ट खालामदों। नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो, जाहाथे थुलुंगानाय मोनो।